जायगायावनो मुहुनि होनानै लानानै थाङो आरो बेहायनो सेरफांगुरि बाजाराव हमजादों। ओमफ्राय ओरैबायदि सालु मानसिखौ मुहुनि खालामनानै सना सना खुहोजोबनानै लांनो नागिरदोंमोन। लामा ससेयावनो बार बाखि नुहरजोबखानायमोन नालाय, ओमफ्राय फुनायखौ नुनानै लाबाय। ओमफ्राय सानि हयै हरबाबो मा केसाव मा धारा लागायगोन खिन्थु पात्ता मोननाय नङा, मिथिबाय? साबधान जादो लोगोफोर, दानि जुगाव नुखादों नोंथांमोना क्लिपाव फुल भिडिअखौ नायलांबाय था। ओरैबायदि स्किमार मानसि ओंखारदों आरो ना, डुप्लिकेट मानसि नै सेरफांगुरियाव हमजालायबायनो नेरसोन वारिया होदों आरो ना। ओरैबायदि स्किमार दोखो दोखो हमना बुजाबायबो आरो ना। साला जों बर' हारिखौसो थगायनो फैदोंमोन नामा बे? क'क्राझार सेरफांगुरियाव होनदों आरो ना सासे ब्रादारा कमेन्ट खालामनानै। दा नोंथांमोना नायलां, जोबोद खेयालै जोबोद माबायै थाग्रा खालामदो नोंथांमोना। सोरनिबा सना स्किमार खालामग्रा, सोरखौबा फैसाखौ खावग्रा माबाग्रा, बेफोर गोबां ओंखारगासिनो। सिखाव सिस्टेमखौबोथ' खोनाखादो, नै दाख्लैसो बाव आरो न'आव सिंगि जावलायना हाबदोंनो आरो ना। न'खौ जावफ्लंदो, जावनानै मा गद्रेज सुरकेस एकदम सेस खालामजोबलांदो आरो ना। हि जोम बोख्ला बोख्लि फैसा नागिरदो, सना नागिरदो। बेफोरबायदि सिखावनिफ्राय रैखा थानो थाखाय नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै शेयार खालामना हो गासैबो। दा जों फार्स्टआवनो नायग्रोनोसै बे मा स्किमार मा खालामदों, मा सिखाव खावदों, नोंथांमोना नायलांबाय थादो। फाय गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदि भिडिअखौ नायनो इम्परटेन्ट, जाहाथे गासिबो जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला, आदा आगै, बोराय बुरै गासिबो नायनानै ला भिडिअनि सायाव आङो मोननै आपडेट लानानै फैदों। जहन गारजिनि मोनसे लानानै फैदों, जहन गारजिखौ गाज्रि कमेन्ट खालामनाय, दा बेखौ आं होफिननो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दहायनो आंना एसे बोरैबा जादोंनो, बेखौ आं होफिननो सानबाय। भिडिअआ माने नांथा जादोंनो आरो ना, सोरबा कमेन्ट खालामहरदों आंखौ। दा बेनिखायनो जहन गारजिनिखौ होफिननो सानदों, नायलांबाय थाबानो जाबाय। मानिया सना स्केमार आरो माने जायगायावनो मुहुनि होनानै लानानै थाङो आरो बेहायनो सेरफांगुरि बाजाराव हमजादों। ओमफ्राय ओरैबायदि सालु मानसिखौ मुहुनि खालामनानै सना सना खुहोजोबनानै लांनो नागिरदोंमोन। लामा ससेयावनो बार बाखि नुहरजोबखानायमोन नालाय, ओमफ्राय फुनायखौ नुनानै लाबाय। ओमफ्राय ओंखारलांदोंमोन, बाहायनो हमनानै दोखो दोखो जाबाय आरो सेरफांगुरि बाजाराव बिसांनिया। गुड मर्निं all। आं दिनै फुङावनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे जाहैबाय सासे जहरा, सासे मूर्ख मानसिनि सायाव लाबोदों आं। बिनि नामानो जाहैबाय अमित दैमारि। मानसिया उदालगुरिनि। खोनानो मोन्दों मानसियाथ' बिराद दुनियानि माबाखा, मा होनोमोनलाय, जहराखा जाहैदों, मूर्खखा, लावखार स्टाइलखानो मानसियाथ'। भाषाफ्राबो लाजाखाया। बियो दुनियानि जाहाथा पस्टआव जाहाथा कमेन्ट्स हरो, स्लें वार्ड बाहायहरो। मा फेमिलिया बेखौ मोजां प्रिपारेसन होआखै नामा? आं नै दा स्क्रिनाव होदों बिनि फट'खौ, नोंसोर नाय। फट'खौ नायनानै ला। बे उदालगुरिनि मूर्ख बियो। नुबायना नोंसोरो? उदालगुरिनि मूर्ख बियो, अमित दैमारि। आं मानसिखौथ' खबर लाखाबाय। मानसिया दुनियानि जहरखा जाहैदों, मूर्खखानो बे अमित दैमारिया। सेस फेमिलिनि फट'बो दंजोबो दा बेवहाय, गावनि फट' होदों आं। अमित दैमारि उदालगुरिनि मूर्ख लावखार बियो, मिथिबायना? कमेन्ट्सआ मोजाङै सानि हयै हरबाबो मा केसाव मा धारा लागायगोन खिन्थु पात्ता मोननाय नङा, मिथिबाय? मोजाङै हर कमेन्ट्सफ्रा, आरो हरनो गोसो गैबा दा हर। उदालगुरिनि मूर्ख जाम्बा अमित दैमारि साला मूर्ख। नायनानै ला, बिनि फेमिलिखौ नायनानै ला। मोजां प्रिपारेसन होआखै बिनि फेमिलिया। मोजां प्रिपारेसन होआखै बिनि फेमिलिया। साला मूर्ख साला। नाय स्क्रिनाव बेनो रायजोफोर। आरो मोजां बासायनानै था बेबादि मानसिनिफ्राय, मोजां बासायनानै था मानसिफ्रा। बेबादि मूर्ख मानसिनिफ्राय मोजां बासायनानै था। साला लावखार स्टाइल अमित दैमारि। नुखाबाय नोंथांमोना, स्किमारखौ बेखौनो बुङो। जायगायावनो मुहिनि होनानै माने सना बानाखौ खावनानै लाङो जाहैबाय। स्किमार हिसाबै नोंथांमोना बुजिखायो, जाय मानसिया स्किमार खालामो माबायदि मुहिनि होलायनाय माबानाय। ओरैबायदि गिनो लागा जादों ना, फोथायजालिया रावखौबो आजिखालिनि जुगाव। दा नोंथांमोना नायदो, जोंनि बर' हारिया खावनायमोनब्ला बुनानै बुथारजागौमोन। बेफोरबायदि स्किमार खालामनायमोनबा थानाय नंलामोन। गुबुन हारिखायसो जोंनि बर' हारिया अनो नालाय, एसे बुयै माबायै खेदाय हरबाय। बेफोरबायदि गुबुन हारिनि न'खराव जों बर' हारिया हाबनायमोनबा, स्किमार खालामनायमोनबा, गुबुन हारिया अननाय गैया, बर' हारिखौ डाइरेक्ट मार्डार खालामखागौमोन।
बेनिखायनो नोंथांमोना नायनानै ला गुबुन हारिया ओरैबायदि स्किमार ओंखारदों दानि जुगाव सिखाव खावनाय माबानाय बैफोरबायदि आरोना दा जहन गारजियाबोथ' बुंखाबाय सासे गाज्रि मानसिया कमेन्ट खालामदोंनो दा बेबो मा बुंनो बर'जों बर' मा नांलाय खमलाय खालामलायबाय थायो गाज्रि कमेन्ट जहन गारजियालाय मुथ' मा गाज्रि भिडिअ बानायखो बेफोरबायदि लेथ्रा भाखाजों खुगाजों माबा बुंलायनोलाय ना बेनिखायनो मानसिया खुगाजोंनो थैयो होननाया बेनोलाय ना मानसिया खुगाजोंबो थैयो मालाबा समाव जानला मानला बुङो माबायो आङो रावखौबो जावनांगौ खोथा गैखाया जावजाखागोन गासिबो पाब्लिकजों जावजाखागोन बेफोरबायदि गाज्रि बुङोब्ला मोजां भिडिअ बानायो गाज्रि भिडिअ बानायो पार्सनेल लाइफआ बिनि थायो नाथाय गाज्रि भिडिअ बानायनायाव मानसिया राइट्स दोङो गोबां मानसिया रायनो हानायनि राइट्स थायो अब्लाबो मोजां भिडिअ बानायनायाव नोंथांमोना जि बिखौ गाज्रि कमेन्ट खालामनांगौ बिदि राइट्स मालाबाबो थाया गाज्रिया नोंसो जुदि नों मोजां भिडिअ बानायनायखौ गाज्रि बुंदोंबा गाज्रिया नोंसो उल्था नोंसो बैफोरबायदि साननानै ला दा जहन गाज्रिल' नङा गोबां मानसिखौ गाज्रि बुङो गोबां मानसिखौ गाज्रि रायो कमेन्टफोराव दा बेफोरो खुगायावनो थैदों आरोना खायफा मानसिफोरा सोरबा माबा मावदो सोरबा मावाखै बेखौ बुखिलाय माबालाय न' लुदों गारि बायदों थोद ओरैबायदि लासिसिं बर'जों बर' नांलाय खमलाय ना ससियेल मिडियायाव ओरैबायदि नुगासिनो दङ नोंथांमोनाबो बेखिनिसै फिसा आपडेटखौ लानानै फैनाय जाबाय जायफोरा भिडिअखौ मोजां मोनदों नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना दा स्किमारनि बागैथ' मा बुंबावनो गोख्रोंथा नोंथांमोना ओरैबायदि स्किमार ओंखारदों आरोना माने सिखाव सिथोम अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जायफोरा मोजां मोनदों लाइक खालामना होबानो जाबाय चेनेलाव गोदान फैनायफोरा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम जोंनि बर' हारिफोरा नुनानै एसे सोलायथों गोसोफोरा एसे मोजां मोनथों गावनि स्किमारफोरखौ बोरै सिनायना लालाबायथों एसे शेयार खालामनांगौ भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम बारे बुंदो बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव ला दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय